मोनसे दुखुनांथाव खौरां बे बुहुमखौ आबुं नुस्लाबैयावनो गावनि जिउखौ गोबाना लानांबाय सासे उन्दै गथ'साया। थारैनो बे आफा अबंगसायनि मायाखौ रावबो नेवसिनो हाया। माब्ला समाव मा जायो रावबो बुंस'नो हाया। थिग बेबादिनो मैया फुंबिलिनि 5 रिंगासोआव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय दिहुसुङा गामिनि जोंसार दैमारि आरो खान्दुरि दैमारिनि न'खराव खोमसिनि जोमै साग्लोबदों। भुटान हाजोनिफ्राय हाग्रानि मैदेर फैनानै जोंसार दैमारिनि न'खरखौ गाग्लोबफैदों। बे गाग्लोबनायाव थाग्रा न' सिफायनायजों लोगोसे सासे 6 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ जायगायावनो गाग्लिना बुथारना गालांदों आरो बिनिनो बिब' मनमति दैमारिया मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राब जोखोम जायो। बे जाथायजों भुगिनांनाय न'खरा मेगनाव मोदै, खुगायाव खदै गदों आरो खाफाल हमदों। जोंनि न'खरावसो मानो बिदि जानांगौ होनना इसोरखौ दुसिदों। जाथायखौ लाना ओनसोलनाङैनो जिंगायाव गोग्लैदों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।